everyone, welcome my big YouTube channel. Welcome to Ani Lokina YouTube channel. Born apa? Daya जोङो खाथिनि बालाय नागिरदों आरो गाबोन बैसागुनि दायो जोङो साहा बागान सेर सेर फैबाय सान्दाबारि गार्डेन सेर सेराव बेयाव रेस्टुरेन्ट दङ बायनानै फैनो हागोन आरो रेस्टुरेन्टाव फैनो हागोन लोगोफोर जोङो दायो नै फाइनालि खाथ्रि बिबार बारगोना बाराखै दुखुसो नांसै आरो ना बाराखै बायो एफा गोजान लस जाखागोन फैबा फैनानै बारनायाव दंबा बारनाय दंबा दायो जोङो कलेज मोनबाय बेखौ बावबाय रिलेटि कलेज मोनबाय अननाय सिनेमानि न' लानाया थाख्लाय गुन्दैया बेनि दं आरो एक्सपेमार जालायलायनायनि बेयाव अननाय सिनेमानि न' लानाय मोन आरो बेयो फाइनालि जोङो नै मोनबाय बारसे मोनबाय गाइस मोनो नांगौ जोंनो गाबोन गोजान फैखाबाय एसे गोलावसो बेखौ नागिरनो थाखाय गोजान फैबाय जोङो ओमफ्राय औ मेरला आं भिडिअ खालामनो जों फाइनालि जि साइज गावदां गावदांखानि आयै जाथावनो थानोसै जोङो आयै बैखौ बोरमा अरस'खौ ना माखोथाय लाया बिदिखौ माबा बोरमा अरस'बाय नै बेबो साइसथा नै बेखौ फै नै आयै जबायसो नै एफा मोजाङानो जों जि बुरजा मोनखाबाय गाबोन कभारनि फाइनालि जों कभार भिडिअ बानायगोन बेनिखायनो खाथि नायगोन गोजानखाना गाबोन भिडिअ जों सर्ट खालामसै कभारनि गैला दोनबाय बालें सिख्ला जोङो गामि गफानि आं सानाखैमोन ना माइनि आं सानाखैमोन खाथि गोदान बारगोन नाथाय जों बारनानै ना बेखौ आं सानाखैमोन ना एफा मोजां बिबार मोनगोन खाथ्रि बिबारखौ दानो बारगोन नाथाय बारथ'आ बारनानै जि मोजां बारनानै थानाय दं आरो फाइनालि जों मोनफैबाय खस्थ' आयै जि मोजां नै मा रोखोमनि थाय रिबिया जि मोजां थफिबावबाय जों जि मोजां मोनबावबाय जोङो कभारनि थाखाय लांफैबाय जोङो नांबाय थाला थुदो थोसिगोन आं मेरला दं नांगौबा नेक्स्ट टाइम गार्सनोबा गाबोन बैसागु भिडिअ मानसियानो गोलावखायनो जि गोलाव गोजान फैथारो बियो फैदो थोसिगोनदां आं सानाखैमोन बिबारखौनो बारनानै दङ नाथाय बारनानैसो दङ बाराखै सानदोंमोन आरो मोनबाय मोनबाय आरो मास मोननै मोनथामबो जायोमोन मोननै मोनथामनि अबा खाना लाबाय जों सोरबा नागिरबाबो गैया खालामो जेनेबा खाथि बिबार नांगौबा कमेन्ट खालामनानै हर जोंखौ ओमफ्राय जों हरग्रा जागोन खानानै ओमफ्य बारसेयावनो 50 थाखा आरो ना बारसेयाव 50 थाखा लागोन ना खानानै फैनाय एफा गोजान ओमफ्राय जेनेबा सोरनोबा नांगौबा 50 थाखा बारसेयाव नङा बाल बेसेयाव बाल बेसे समायाव बाल नै बुरजा मोनखाबाय जोङो दा फाइनालि थांसै जोङो साइकेलजोंसो फैदों मोनफैबा बैसागु कभारनि नांगौ बारा ओमफ्राय लागोन बेखौ ओमफ्राय दागा लाङाखै बासकेटआव बाया बेफोरखौ लायालै जोंनो लाङो मेरला बेखौ लाङाखै गाज्रि जालांगोन ओइ हनै स्पकआव हाबगोन न' बियो स्पकआव हाबगोन सिला नङा बिदि माबाजों खारिगोन नांगौमोनलै जेबो लाग्रा ओमफ्राय दा लाबोदों आंहा आयौ बिबारा गाहाय हायालै बिबार बोरै गायनो आंनिया माबाजों खाथिगोन ओमफ्राय जों दा मोनखांबाय खांखांबाय ओमफ्राय थांफिनसै Bigyan ko ako may tingin. Ang sila naman ang bigyan. Baling siklasin.
Agi-agi ko lang ako ni. Ani tulis I miss you. Katri Bipar. Thế vậy. Ở đây cái này là nhờ gì đây yêu online như mày ở đây. Johnny no là temen ni. Dia kata macam mana tu? Orang kata jauh, orang kau mandi tu kan. Mak kami minum lebih kau. Mak kami minum lebih. Tanda bari aku kami tu saya kira mesti kau tu. Datang macam ni juga first. Oh, my god. Hay là đi chơi. Mình tại. Ba đi xe ba niên thì mới được. Di bar, nang di bar. Ayo semangat nak kata balik kira buat. Nak pilih dengan buat. Nak kita yang buat. Ang para kita ban tadiแทกเด้อเฮ้ยพี่ได้ซักกระดังนึงมันแบบเฮ้ยเดี๋ยวมันเอาไปดิเบียร์ได้เท่าๆสิมันน่าจะเป็นที่ไอ้ที่มันเป็นมันจะละพี่ไหนที่คนตอนนี้คนมันเบียร์ไอ้ก็ไปอะไรจับเลยดิคอเลสมันเป็นyang menang pani. Everyone, welcome back to YouTube channel. Nangkam gani lokisna dari YouTube channel pin konten boleh dapat. Asal kalau menangkam nang video ko kalau masih dalam matakan. Ada nih जों लोगोसे लाइक शेयर कमेन्ट साबस्क्राइब खालामना गालांगोन सानो आरो दायो जोङो कभार भिडिअ बानायनो थांनो नागिरदों लोगो फैगासिनो आङो रेडि जाथ'वाखै आरो ओंखाम जानानै थांनोसै आरो लोगोजों लोगो फैगासिनो ओमफ्राय अबेयाव लायगोन नोंथांमोना नुखागोन आरो थाम्बनेइलाव नायनानै मिथिखागोन जानो कभार भिडिअ बैसागुनि जायाबाबो लाबोसाबनोसै माबायदि जायो नायनोसै लोगो फैगासिनो थुदो बिदिबा आंजों देलायनाय आरो थांनाय देखायलांनोसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय फाइनालि लोगोआ फैगासिनो आरो जोंहा कभार भिडिअ बानायनो खस्थ' मस्थ' सिबाय लामाजों फैफेराखै आरो गारिया मुवाखौ गाखोनांगौ होननानै फन खालामबाय ओमफ्राय दा लोगोआ फैगासिनो गारि सायावनो दङ दा गारि खारबा फन हरसै ओमफ्राय ससे लायनोसै जोङो नोंथांमोना सोर लोगोआ मिथिखागोनदां दा दसे उनाव खोन्थागोन दसेनो बरियाव मुंदांखा एक्ट्रिस जोंनि फैगासिनो बिथाङा दा ससे लायसै जोङो बेजों सिपाय हारसिंनो फैनांबाय खस्थ'नो कभार भिडिअ बानायनो आङो भिडिअखौनो मोनसेल'सो बानायनो मोन्दोंमोन बे लोगोजों एबार मोननै जासिगोन आरो गोसोआ बरिया खुसि जादों आरो लोगो फैगोनखाय बिलेगा फैगोनखाय आंनि बिलेगाखौ सोर मिथिखायो नोंथांमोना आंनि बिलेगा फैगोनखाय खुसिथार आरो जाय जाया जोंखौ सेम नुयो कमेन्ट खालामनानै बुंहरबानो जाबाय जावजा होनोना सोरबा जों सानैखौ थाबाथाय जावजासो जावजा फैगासिनो बिलेगोजों कभार भिडिअ बानायनो मोननायानो बहुद गोजोननाय लायगासिनो दसे थानानै बिथाङा फन हरबानो बुजायलांसै थाबायनानै थांसैलै मेंगोन मेंनायाव थाबायनानै फैलाय बेखौ साइकेलजों लायसै बाहायजों लाखिया बेखौ गंनै दंखायो नों गुमैनिखौ सालायदों आं नोंसिनिखौ सालायसै ओमफ्राय लोगोखौ लासै आं बेखौ जागोन अके बेनिबो बिब' नोंथाङा बिब' फैगोनखौ माबायदि मोन्दों गोसोआ मोजां मोनथारदों जोबोर खुसि बिनानाव बिब'नो मा होनो राजि आर'नाइ गांसे बिब'खौ मालाय बिहा सेल मान बावगोननो दा नायदो माबायदि मान बावो नोंथांमोनबो खोन्थानोसै नेगासिनो माला सफैगोन फाइनालि जोङो लोगो लायनो ओंखारबाय आरो न'निफ्राय
logoफोरा लोगोना गारियाव थोरबायनो जोङो दायो साइकेलजों गायनोसै साइकेलजों गारिया गारिजों साइकेल Mana mana? Kita pernah udah bagus mana udah sih bisa lain mainan pada sih. Tapi kalau kita udah kado, kok tuh pernah gegan sebalik silangnya. Dia tahu bisa. Kasih dia sama. Masa mana? Ada main seperti itu yang kami orang itu sudah kena itu. Betul. Itu kan senang membaik. Ai nali yang itu kusir senang itu. Oke oke jadi kan orang dah balik ke Mama distrik ni na yo komen section aku komen kanan pun dah baik. Baik ya aku sudah mesti. Kau video mana ni? Jaga kau lemah ber. Jaga kau baik. Anak bila anak bila apa iba? Bila kau mungkin apa ni? Sel. Ayo. Kill của này. Ay, papi. Kung saan gabi? Hindi ba? Kurang mag-drive na ba? Ano ba? Mababalik sa gabi? Bisa lagi bilang apa kata? Oke. Kita udah dengar. Ada kan? Ada. Saya kami itu. Ini coi. Mana được? On đi lên cái Không thể. Đấy không luôn nữa. Cái này. Kita kasih nama, kita kasih. Ini dia. Nufus naik toto sang pikas nari dah. Mana nak tu nak tengok. Wei pas speaker mana? Ini lebih banyak aku. Mengarang dia kasih. Masuk baik. Bidang ahad. Đây, sampai bayang dah bila ke bis bangkus stop idan. Dayang nak selipkan money bayang bayang kamsakang bayar kamsakang langsung untuk series lanan ni daya delay ni suruh sabar kau delay bay ada rau delay hasil semua mapai kisah ini tentang komen kaman sabai masang dengan mapai kai. Finally nih. Sampai bayang lah. Beautiful. Singraphony class. Ayung Malaysia sih. Cute nu kadang dia ni. Siapa tu?ซึ่งโอมาเกียSafiaคุณไปถึงทางนั้นสิกัน आंखौ रावबो लाबोग्रा गैया मिथिबाय नै आंनि ब्लगाव माबा आङो बिजोंसो फैदों आं स्कुटिखौबो लानानै फैनो बादों थाङा नोगोद हेलमेट हमनांगौ ओमफ्राय साइ गैया आं फैयाबानो बेजों नोगोद साइज देलाय साइज नङाहाय बोरैबा नुजाबाय दे आंनि ब्लगाव माबा मोनसे बुंनानै औ जोंहा नैबे लक्ष्मी नार्जारिनि ब्लगाव मोनसे माने बैसागुनि कभार भिडिअ फैगासिनो गोदान स' नोंथांमोनहा बयबो नेनानै थाबानो जाबाय ओमफ्राय जेब्लानाखि ओंखारगोन नोंथांमोनहा बयबो बिथांनि कभार भिडिअखौ अनसाय आरो लोगोसे कमेन्ट खालाम लोगोसे लाइक आरो साबस्क्राइबखौथ' खालामखानांगौ नोंथांमोनहा ओमफ्राय जेसेबां हायो शेयार खालामना होबानो जाबाय नै मोजां मालाय बेनो बे जोबोद बेलेग मालाय दहाय जोङो लामायाव लोगो मोनबाय आयौ मालायसो बैसागुनि दिस्लाजों केमेरा फट' सुट खालामदों होनबाय नायफैबाय खाथियावनो बिथाङासो नोगोद सिनायलायबावबाय सोरबा हिनजावफोरसो माबा दा थांबाय थानि जोङो आंना बिलोगो
लोगो हेलौ माबायदि नुदों आं मिथिया नोंथांमोना कमेन्ट खालामदो माबायदि नुदों बासनि फाइनालि सालबारि मोनबाय गाइस आयु फैबाय आं भिडिअ बानायगासिनो आरो नायलाय भिडिअ बानायनो नागिरदों नायलाय मालाय भिडिअ बानायनो नागिरदोंसो फानलाय मानसि माने भिडिअ बानायनो नागिरदों दुखु मोनो आंनि आलादा नङा खेबसेया नायनो दारे मानसि फाइनालि जोङो सालबारि मोनफैबाय बै फार्स्टनियावनो लानो सानदोंमोन नाथाय बुहुत मानसिफोर दं बेनि थाखायनो लानाय जायासै जोङो बेनिखायनो बै मोनसेयाव लायनोसै आरो सालबारि मोनफैबाय दायो जोङो भिडिअ बानायनो रेडि जानोसै आरो नोंथांमोना नायलांबाय नाय नङा नोंसोर मा मोनफैदों बे सालबारियाव फाइनालि जोङो नै माबाबाय मा होनब्लाय रेडि जाबाय आरो भिडिअ बानायनो लोगोआ आंनाव लोगो आंना सनाया